फुंनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनैहाय थांनाय मोनायाव आंनि न'खरावनो मोनसे जाथाय जानानै थांदों। बे जाथायानो जाहैबाय मोसौ खावना लांदों सिखावा। गलिनिफ्रायनो दुरुं थुरुं गासिबो खेवनानै लाना थांदों। मोसौयैनो मासे हालबायसा गिदिर, एकदम मोसौआ गब्लाब्लाखा। मोसौनि कालारा जाहैबाय गोजा जारेद फाख्रा, ओमफ्राय खाफालाव गुफुर गोनां, गं मिनाना, लान्जायाबो गोलावखा आरोना। मोसौआ एकदम लंजारखा मोसौनि साइसआ। टाइमा बिसोर मथा मथि जोंथ' आन्दाज मोनाखिसै। जों मोनदांनायावबा माबासोआव जागोन 12:30 नङाबा 1टा बिदि टाइमाव। थिग बे समाव एसे अखा फ्रि फ्रिबो हादोंमोन। जों बे समावनो आन्दाज मोनैलाय बिसोरो बे समावनो खाबु मोननानै लाना थांनाय जादों आरो। सन्देहआथ' जों दा गमामायैनो जेन'बा एसे एरियायावनो सोरबाफोर इंगितफोर लानायफोर, बिदि दिथा होनायफोर खानाय समफ्राव बा फोथारफ्राव गलिफ्राव खाफैनायफ्राव एसे दिथा होनायफोर दंमोन खोमा, बेखौ सानदों आरो जोङो। जेन'बा जाय बेक्तिया लांदों जे मोसौ गोमानायखौ, जेन'बा सोरबाफोर लांफ्लांबायदोंबाबो जाहाथे बे मोसौ न'खरनि मालिकनाव खोन्थाहरनो गुरैयै रायजो राजा। खाथि खालायाव जों दहाय माबासोआव मोनानि 2टासोआव नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय नागिरबाय, मोनाखिसै। ओमफ्राय जेब्ला नागिरनानै माबायोबा अब्ला गलियाव फैफिनबाय। जों गलियाव नायफैयोबा गलिनिफ्राय खेवना लांनाय गासिबो आगान थागान दंजोबो, मानसिनि आगान सेन्देल आगान दंजोबो। अब्ला मोनथिनो मोनबाय आरो मोसौआ मानसियानो लांमारबाय। बाजार फायखारियाव दहाय फुङाव थांदों बिफाया। बेयाव बिफाया बाजाराव गासिबो माबा हैजोब्बाय, खोन्थाहैजोब्बाय बेफारिफोरनो। आंबो थांदों फुङाव। सासे बिदा जानाय दं बे सारियालियाव, बेनो आं जनायहैबाय, खोन्थाहैदों आरो बिदानो। अननानै नोंसोरनो बेफारि हिसाबै अबावबाफोर लामा सामाफ्राव बिदिनो बेफारि लोगो दिगि अबा मोसौ कालारखौबो खोन्थाबाय आङो। उमुक उमुक मोसौ कालारा गोजा गुफुर फाख्रा, एकदम मोसौआ गब्लाब्ला, खाफालाव फोथा गोनां गुफुर, गं गोलाव होननानै खोन्थाबाय आङो। दे जागोन, आं एसे खबर लागोन, बेफारि लोगोफोरनाव फन हरनायनानै खबर लाहरगोन आं। बिदि मोसौ गोमादोंनो, आंनि न'खरनिनो मानसि होननानै बिदि बुंहरदों आरो। हालुवा गिदिरथार। बेजोंनो आबाद मावो। दा मासेल'सै गोसोम दङ। एकदम गोरिब मानसि, मालायनिखौ भारा लानानैसो जाफैनाय एवनानै।